सेस नोंथांमोननिसिम जाय ट्रेक्टरनिफ्राय आरो गोरों आफादनिफ्राय आंनि हिन्जावनि भाइरेल खालामदों आं बिसिनि दाब्बायाव फैदों दायो लोगोबो दङ आरो लोगोफोर दङ आं देखायनो थांगासिनो मा दाब्बा बियो सरि ओरै बाथौ खेराइ रिजर्ट नैबेनो ओरै हाबबाय सेराव पेट्रल पाम्प बिनि सेराव नै स्टार दाब्बा एन्ड फेमिलि बावहाय बेयाव थाबबाय मा होनदों उदाया आंना फिथाइ उदाया बिसिनि बेलाय सोर नायफुंख्रेनायालाय देखायला बेखौबो देखायला बेखौलाय देखायला बे जाहैबाय गदायनि बोराय सोरना आरो बेखौबो बेलेगसो बुंलायगोन थ' नैबे जाहैबाय बाजेबोनि दाब्बा आं मालाबाबो आदा गैयाबा जेरावबो थाङा ओमफ्राय बैयाव होग्राफ्रा जाहैबाय सासे दङ कपिराइटसो जाजोबसिगोन र' दसे सिरि था ओमफ्रायहाय खोथाया जाहैबाय सासेया फरायसा आफाद गोदान ओंखारदोंमोन नालाय बे फरायसा आफाद गोदान ओंखारनायनिफ्राय बे हालेवग्रा आफादावहाय हाबहैनाय खारफ्रामनाय बिनि पेज दङ मोननै मोनथामसो आं मुं मख'थ'बला पेजखौबो गोबाङा मिथिगौ बिसोरो माने बोरै हागोन बोरै हाया जेनबाय नालाय मा खालामनांगौ गोजोनगोन मा खालामनांगौ गोजोना बिदि बानायगासिनो दं आरो बेबायदि थ' बेफोरखौ जों टेनसन लाया जेबो आं दाब्बायाव भिडिअ बानायफैनायानो जाहैबाय नोंथांमोनहाबो मालाबा फैयोब्ला जिखुनु डिस्ट्रिक्टनिफ्राय बाथौ खेराइ रिजर्टआव हाबो बिनि सिगाङाव बे सेरावनो खोला साइडआवनो माबा दङ दाब्बा दा नै राङावखौ नुलायबाय बेखौबो माबा माबि होनलायगोन ओमफ्रायहाय खोथाया जाहैबाय नैबे बेदर दङ नै हाइजेनिक संनाय खावनाय मोनजोबगोन बाव मा नांगौ आइटेमफोर दाब्बायावहाय ओमफ्राय दाब्बाखौथ' आं दहाय फार्स्टआवनो नोंथांमोननो मुंखौ खिथाबोखादों मा दाब्बा मुङा मा ओमफ्रायहाय बावहाय नोंथांमोना सार्भिस लाफैनो हागोन आरो जेब्लासि फैयो आरो कन्टेक्टबो खालामखानो हागोन बुरजानि ओंखाम संनायनि मानायनि दोननांगौब्ला बेबायदि ओमफ्राय जायफ्रा नंखाय भाइरेल खालामबाय थानो एसे डेभेलप जाथों आरो मोनसे खोथाया बेखा जायखौ मेगन सायो बे मालाबाबो डेभेलप जाया जाय साजायो बेसो डेभेलप जायो मिनिलागासिनो गासिबो नै जोंहा दा होनजानोसैलाय सेस ओमफ्राय बाजेना जाहैबाय पेसा थुनलाइ औवारि बाव नायबा नुगोन नोंथांमोना फट' बायदिसिना आपल'ड खालामनाय मानाय बेखिनियानो ओमफ्राय दिनै दाब्बायाबो एक्सपर्ट जाफाबाय बे आरो बारा गोबाव खालामला लाभ इउ अल